जगदान आरो जगदान हाबदों आरो हाबदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि खामानि मावनायखौ मोजां मोननानै दोलै नोगोरै रायजो राजाफोरनि जगदान होनाय हाबाफारिया सोलिगासिनो नंगौ थिग बेबादिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय 14 नं चिरांदुवार बियाबनि सिंनि सेरफांगुरि गामिनि गासै 46 नखरा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि मेंनाय गैयै खामानि मावनायखौ मोजां मोननानै जगदान होनायखौ नुनो मोनदों सानफा एफा 14 नं चिरांदुवार बियाबाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गोहोआ बांनायखौ नुनो मोनगासिनो दं सेरफांगुरि गामि रायजो राजाफ्रा मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि खामानि मावनायखौ जोबोद गोजोननाय मोनदों होनना फोरमायदों बङाइगाव साफागुरि रोडआव थानाय मेगना हुन्डाइ शोरूमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 एन-लाइन अरा भेरना आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव साफागुरि रोड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ शोरूमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नम्बर 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ शोरूम बङाइगाव साफागुरि रोड